दिनै उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननाय लोगोसे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आइजो आफाद फोसाव आफादनि जथाय बानजायनायाव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय आरो बरायनाय हाबाफारि लायो। उदालगुरि नोगोरनि बैग्रिगुरियाव थानाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेवाश्रमाव फुंनि 10 रिंगानिफ्राय बे हाबाफारिया जागायनानै बेलासिनि 4 रिंगायाव थुंगेयो। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि सोमदोन बसुमतारिनि दैदेननाय बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बारग' आफादगिरि मबेल नार्जारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगाखां होयो बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा। गाहाय आलासि बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि हिनजावसा गोजौसिन फरायसालिनि फोरोंगिरि भबानी नार्जारि बिथाङा। बे हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि मतिराम ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कामाख्या ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि बिदांस्रि ब्रह्म, मंगल सन्दीप ब्रह्म बान्था मोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म गेदेमा बिथांमोनहा बाहागो लायो। बे हाबाफारियाव 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बांसिन जौखोन्दो लानानै बर' बिजोंजों उथ्रिसार जानो हानाय 5 फरायसाफोर, इंराजि असमिया एबा गुबुन बिजोंजों फरायनानै बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय 5 फरायसाफोर लोगोसे CBSE बोर्डनिफ्राय ब्रह्म धोरोमारि नखरफोरनिफ्राय बांसिन नम्बर मोननो हानाय 5 फरायसाफोर गासै 15 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' दखरा आफादनि फरायसा फरायसुलि दिथागिरिफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बे समाव रायजोफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै गिबियावनो आङो साबायखर बावनांगोन मिडिया नोंथांमोनखौ दिनै हेफाजाब होफैदों। बेवहाय 24 मायथाइनि जायफोर मेट्रिक आनजादाव माने गोबां नम्बर लानानै पास जानाय टप 5 दिनै बरायदों उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा। दा बेवहाय लैहोर लैहोर बयबो फैदों आरो बेवहाय जों गाहाय आलासि हिसाबै मोननो हादों जोंहा बर'नि सासे हाथरखि होननांगोन सावथुन मुलुगनि जोंहा फैला जे बरगयारि बिथांखौ मोननो हादों। दिनै बिथांखौ मोननायजों लोगोसेयैनो आरो बिथांनि जि बेसेन गोसा बिबुंथि जोबोद गोजोननाय मोनदों रायजोफ्रा। आरो आं साबायखर बावगोन जोंनि ब्रह्म सिबियारियानो होन आरो गुबुन गुबुन धोरोमारिनि रायजोफ्रा दिनै जोंनि बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मावख' ब्रह्म सेबा आश्रम बे मन्दिरनि लांगोनायाव बे हाबाफारिखौ खुंनायाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनायनि थाखाय आङो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय हामग्लायनाय जासिहरदों। जे दिनै मोजां मोननाया बेनो, खुसि जानाया बेनो, दिनै जायफोर गारजेनफोर फैदों गथ' जोंहा 15 जन जों दिनै बरायदों लाइमोन आफादा। बेजों लोगोसे गारजेनफोर माने बुंफबलायनाय बाहागो लाफैदों, पेन्डेला बुंफबलायनाय। दा बेहाय आं सान्दों बिथांमोना जे बयबो बुजिनो मोनबाय, बयबो दिनैनि दिननिफ्रायनो सांग्रां जानानै गावनि गथ'फोरखौ खांनायाव फोरोंनायाव जोबोद माने जोथोन लागोन, सांग्रां जागोन आरो गथ'फ्राबो गाव गावनि फरायनाय समखौ जाहाथे ओरैनो हगाराबासिनो फरायनानै सासे मुंदांखा मानसि जानो हागोन, गाव गावनि थांखियाव सौहैनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों।